खुलुमबाय सनाफोरानि मोनसे गोदान ब्लग साउन्ड फिनखौ शोवर बावबाय सबाय माजियाव फैबाय महराज नाबर दामगै इनफाय ब्लगखौ फरायजोबबाय जाय खालाम जाबाय हानाय इन्ट्रेस्टिं खालामनो सेस्था खालामगोन आङो इन्ट्रोखौ बावनो मारिना लानाय जाबाय सनाफोर हेपि बैसागो हेपि रंजालि बैसागो मानो होनबा दा इन्ट्रोखौ मारिनो बावगोन नालाय आङो नै बेहायनो आरोना थाव आबैया मा मा संनानै दोनखो ना संनो मोनथ'वाखै पात्ता गैया आरोना थौ नै खारनाय बारनाय खेलाया जोबगुलायबायसोदां जाखिसि बेलाय थांसै मायै जोब्बायसोदां हनै मानसिफ्रालाय दङ ना जोबथ'वाखै ना जोबखो फै न'आव थांगोन मोसानाय जागोन दा बेलासियाव थ' सिन्था खालामनाङा थ' फाइनालि हाबबाय जोङो खुलियाव ओमफ्राय जोंहाथ' आरो मा होनना बुङो बिसिनाय आरो बोथ्रोदनानै इयाव बेरेंसि गिदिरखौ सोफैसैलै आरोना जोङो बिमा फिसा दानो बिहाबो बिमाजों आब्रामिफ्रा रसनाफोर माबा बेरेंसि सोगोरनो फाइनालि गुवार जालायबाय एबारना बिमाया बियो मादो बारा मैला नंखायानो सानसेल' जादों बिमानाव बना होनसैलै आङो सेसलै आं हाबाफारिफ्रा आंनाबो ओइ दायथो गथ' गथायनि खारनाय बारनाय जागासिनो दङ गोदोनि बायदि मजा नंलालै गोदोबा हारसा बर' जों बिसिबां खारोमोन थार्ड प्राइज सेकेन्ड प्राइज सौथुनां गोलैलायनाय दोलालायनाय खमथारसै दानिया नै आंखौसो बिदि बुंहरबावदों ओइ फंबाया दायथ' मोनदों बेस्रा गुफुर गाननाया दाजों फिसालाया बिदि जायो दायथ' लानाया बिदि जायो गाजा थांदो मा नोंहाबो खारदो नोङो ओमफ्राय दङ बैलाय थांनो आमायजों आमाय लिथुनजों बैलाय आमाय लिथुना है बाथारबायना आङो सेटिं खालामगासिनो दङ अलमस्ट जाबायानो लाइट टाइटनि सेटिं जागासिनो दं माने नै दायो बेयावनो गोगोम लांदां बैसागो जागोन आरोना ओइलाय आमाय लिथुनबो सिन थांबाय ओरै फै खारसै नै गथ'रा प्रिट ओमफ्राय खारथारसै हनै नै नाहर खारसै मालाय नै वा दखान सखान लुनो नै जागायहांसै ओमफ्राय फागायाव जोंना गोदो जायगा गैलायलायामोन माथो खालामबावनो खम जाजोब्बाय दा इथिं सेटिं खालामहांगासिनो दङ दा आलासि फैगोन मा फैगोन ना ओइ नै हौवासाफ्रा एसे बुरजा जादों प्रिट होनसै नाहरदो नोंबो खारैबानो जायोमोन ना बाबा नै प्रिट होनसै होसिगोन जोंहा मादैमोनहा बाजिमोनहा लागाव जि समायखायो फ्राद फ्रिद मानो नांबावलाय हाफ पेन्ट बेनो समायखायो जायो बे दख'नायानो मोजां बेनो बेस्ट नोंबो खारबा मा जायो मोदोमफ्रा आंनि बादि जाजोब्बाय आरो बिदिसो बुंबावदों होसिगोन आसोलफ्रा मोजां खिन्थाखा आयौ नामा जि गोजानाव दै खाथार एबारना ओइयावसो थांथारनांगौ मोनगोन बायदि नुखाबाय आं मादै आं दा सोर मोनो बैथिं थाहैनो हालाना ओइ फंबाय बाय लानांसिगोन दा प्राइजखौ सोर मोनदों लेफारिबो गैया र' बोसोरसेयाव खनसे खारनाय मा होनना बुंबावनो आरो मादै मोनथिया नैबे बाजिया मोनोमोन बोरैबा थाबथालांबाय जाबाय दे जाबाय हांगन नागिरलायथारो एसे गोबावजों खनसे खारनाय दाउला सौलायबाय र' दान्दिसे उनाव एखे मजानो हाबाब आंनि फिसानि नै जानानै दागो नांजोब्बाय सोरमोनखौ मारै नों मोनदों ना फार्स्टआव सेकेन्ड जाबाय आरो माथो आं मारैखौ मोनगोन खारमोन मोनमारदों मालाय गैला बिमानावबो सेस थाथोंसै आं मा हामबावनो
एसे नायनानै थांसै लास्टखौ लाबाय आङो दाउला सौलायनाय गथ'फोरनि हिन्जावसाफोरनिमोन आरो जाबाय दे एबारना हा दै थांबोरा बाजै जेबो नङाना ओइ मानो बिदि होमबा दा सादों दायो नों आधा काप लादोल' हामबाय नोंना आरामसे आधा कापाबो सोबाबो हाबा नामा माटी पानी जेनेरेल ओंखायनोथ' आं सहायनो हाला नै आरो बिमायनिफ्राय जाबावबाय बियो जादोंबो जादों ओमफ्राय नै बिखौसो बिमाया बिजों सानबाय जाहैदों बे मा नाममोनलाय कुल्फि ना मामोन बावलायलांबाय नै जाफेरिखायनो आं बारा जानाय जाया आहा मोनजाबाय बिखौ ओमफ्राय नै बेहा बिखौसो जालायबाय भगबान नों दा बिबावगोन नामा माबा उनाव ओहो आंखौ गिनानै एकदम आखायाव लालाय लाया नों आमाय आमाय मेला मेला आमायफोरा ओरैनो साख्रि गैया मा गैया बाख्रि गैया नै हेलौ हेलौ होनबाय नै हेलौ हेलौ माटी पानी हा दै होनसै थ' थारमाने आं उदै अरबाय नालाय ओंखायनो फैबाय आरो ना बेनो बे आरो मा एकदम बिसिना सेरावनो फैदो गैला गस्लानि अबस्थायाबो आं हरे कृष्ण ओइ नै गेलेगासिनो थारमाने आङो फैनाय ड्रेसखौनो गानस्लायस्लाबनो हायाखै आरो ना हुलुस हुलुस थांबाय नालाय उसुबिदा मोननानै फैफिनबाय आङो बैसागो समफ्राव बिदि सोर बुरि मांग्रिग्रि दादागिरि होननानै आंखौ सानगोन ना सिदा सिदि जानो आखायाव लाबाय नै सारायखौनो लाबाय मालाय फंबाय सानैया जाखांबाय जों साब्रै आरो ना नै अमा बेदर रानहांहांजों आलु नोरसिं होनाय आमाय संनायसो खोमालै बेदरा नों संनाय नोंथां बेदरा नों संनाय मोनामखाबाय नै जानो लानोसै आरो सुनाबा माथो होननानै बुंबावनो बैसागोनि रद' अमा बेदरजों मोदोमा नै बाबा नोंना मोदोम बासिना होनसां दोनथ' चक्लेटआ दोनथ' ओंखाम जाखांनानै जा सुनाबा हायनानै लागोनो ग्रेटनो ओइ लाबाय नै लुंगासे आयै फैदो बिमाना जाबाय नै लिलि लाला थुमना लागोनसै हा नोरसिङा जा गोथाव मोदोमदों आलु नोरसिं फैलाय आं लगायखाबाय आरामनो दालिजों गोथाव जादों मा दालि दाला ओइ आंना सिफ्लेलाबायोसो नोंखौबो देखायनो वा गावखौबो देखायनांगौ लायनानिया सान्थि गैयाहाय ओंखायनो आं जानायफोराव लानो बायो सुनाफोर आगैमोना सोरबा सोरबा जानायखौबो लाफानांगौ आब' होनो ओमफ्राय आं मा बिदि जालांखो नै अरजाला इसोर दै गोलैलायबाय हा ओहो है बाबा आं लुगैबा नोंखौ माबायो नामा माइब्रा गैया आइनाबो बेस्रा माथाखौनो एसे संनानै दोनदों खोमा गोदै जादों आरो गोदै जादों जानानै लागोन सोलाबा ओमफ्राय जाखां लोंखां बासन सुस्रांनानैहाय गथ' फिसाफोरखौ थुखैखांनानै बिमा बुरैयाबो दुगैनानै ओरैबायदि समयसा आरोना सुनाफोर आइनि जादा ओमफ्राय बाजारावनो थाङाखै जाहैदों खनसेबो दाना आं फैबाय आंखौसो ग्रोब लोगो मोनबायना बियो माने मिस्ट्रियानो दाख्लैसिम ना मैयासिम जाहैदों आरोना न' बां सुबाय जाहैदों मैया गैला सिबाय दा आंहासो गैया आरोना जि बादोंमोन आंहा दसे रेस्ट लानोसैमोन दा बेलासियावथ' प्रग्राम दं नालाय उफाय गैया दाना साहा लोंनोनो खाबानो एकथाल'सो जाहैदों सोरबा फैनांगौबा साहा लोंनो खाबानो गैया जाहैदों ओमफ्राय हासिब हुसिबबो नांगौ ना मागौनो थ' बेखौनो एसे बाजाराव फिउ थांना फैगोनसै लांफायाथ' सानदों आङो जोलैखौ बिमाय सासेजों उन्दैजों बैयाव थाहैबाय बाजाराव माबायाव बै फिल्डआव मा खेला जागासिनो थांदो आबा नोंहाबो थां
ओमफ्राय आइजों आंजों थांसै आरो थसनाफोर आं ब्लगखौबो दोनथ'नोसै बेनोसै फुङाव खेला दुला जादोंमोन अमा बेदरजों बुददां मोनजाबाय बेखौनो एसे शेयार खालामबाय सोनानै दोनलायबाय थ' जायफोरा आंनि बेखिनि सिम्पोल सा ब्लग्सखौ फरायनो लांबाय गोसो गोरबोनि साबायखर बावबाय लोगो मोनसिगोन नेक्स्ट भिडिअ थेंक इउ स' माच